स' खुलुमबाय रायजो नोंथांमोन आं जे नोंथांमोननि गेजेराव खिन्थानो नागिरदों गोबां मानसिफोरखौ भिडिअ बानायनो थाखाय आं बानायबाय थारमाने दिप्ति बसुमतारीया जे दा मोनसे इन्टारनेशनेल फ्रेन्डशिप बे मिस फ्रेन्डशिपआव बेयो गेलेहैदों नालाय इण्डियानि हिसाबै बाहागो लादों इण्डियानि जानानै दा बेनो भटनि गोनांथि दङ माने भट दा सेलेक्ट खालामनो थाखाय भटआव जाय बांसिन मोनो बिसोर देरहागोन स' गतिके दिनै जोङो दिप्ति बसुमतारीनो गोबांबार दिनै लाख जों माने भट हरनांगौ दं बिथांनि रेंकआ दासो माने 10 रेंकआव दहाय आं फुङाव नायदोंमोन होनबा बिनि रेंकआ 11आवमोन दा मोनसे आपग्रेड जाबोबाय 10 रेंकआव फैबाय दा गतिके 10 रेंकनिफ्राय जुदि 1 रेंकआव थांनांगौबा बुहुद जों भट होनांगौ खमैब्लाबो जों बेनो 4-5 लाख भट जों होनांगौ दा जुदि भट होनांगौबा नोंबो आंबो बयबो होनांगोन गतिके अननानै बाहाय खुनु फैसा थांनाङा आं नोंसोरनो स्टेप बाय स्टेप खिथालांगोन आं बोरै माने माबाखौ भटखौ होयो बेखौ आं स्टेप बाय स्टेप खिथालांगोन नोंसोर अननानै भिडिअखौ इसेबां हायो शेयार खालामदो आरो दिप्ति बसुमतारीखौ चाइनानिफ्राय मिस इन्टारनेशनेल फ्रेन्डशिपआव देरहानानै फैनो हाथोंसै बेखौ बयबो सापर्ट खालामदो अननानै नोंसोरनि जाथि खुरमा बयखौबो खालामलायबानो जाबाय बेखौनो आंनि थ्रोनिफ्राय खावलायबाय अब्ला फै आं नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप खिथालांसै जे दिप्ति बसुमतारीनो जों बोरै एपनि गेजेरजों बोरै होनो आरो लिंकआव थुनानै जों बोरै माने भटखौ होनो आं बेखौ नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप खिथालांसै होमबा नायलांदो आरो अननानै दाबावथार जेसेबांहाय शेयार खालामदो जोंना दिप्ति बसुमतारीया देरहानानै फैयो चाइनानिफ्राय दा लोगोफोर नोंसोरो दिप्ति बसुमतारीनो माबायदि भट होनो आं वाट्सएपआव लिंकखौ लादों हो दा नोंसोरो आंनि फेसबुकआव पस्टै गोजौआव लिंक होनाय दङ बाहाय थुबानो जाबाय दा आं लिंकआव थुना लाबाय ओमफ्राय बेनिफ्राय नैबाहाय लिंकआव थुनाय लोगो लोगो बिदि अपसन फैगोन बावहाय नोङो गोबां हादोरफोरनि फैदों आरोना नोङो गोजौआव सार्च अपसन दंबावो खालामनो हागोन नङाबा नों बाहाय नैबे फैबाय नै दिप्ति बसुमतारी फैबाय नङा होमबा ओमफ्राय नैबे भट नाव अपसन दंना बे भट नावआव क्लिक खालामबानो जाबाय आरो आं क्लिक खालामबाय ओमफ्राय बेबायदि अपसन जानाय लोगो लोगो नै दा नोङो लिंकआव थुयोबा सोरनाबा नैबावसो थानो हागौ दै पइन्टआव 300 पइन्ट 600 पइन्ट बिदि थानो हागौ खिन्थु जोङो नैबावसो खालामनांगौ दै 1.3आवसो ओमफ्राय गाहायाव लिरना दं नै कन्टिनिउ अन आइजन नै 1 जन एफ दं मोनसे बे 1 जन एफखौ लांफिनबाय नै दाना फ्रि होनाय लोगो लोगो फ्रियाव थानाय लोगो लोगो मिन्थिबायना ओंखायनो जोङो जेब्लायबो नैबाव थुदे 1 माने पइन्ट फ्रियावहाय ओमफ्राय गाहायाव नोङो क्लिक थुदो ओमफ्राय नों बेनिफ्राय जेनेबा आं थुबाय दे बे 1 जन एफखौ नोंसोर डाउनलड खालामदो प्ले स्टरनिफ्राय नोंसोरनि खिथानोसै ओमफ्राय नोंनो इमेल एड्रेस होनांगौ आरो ना इमेल एड्रेस होनानै नोंसोरो माने भटखौ गोसोबायदि हरनो हागोन आरो ना फैबाय नै दिप्ति बसुमतारी दा अके 1 पइन्ट लगइन नाव अपसन फैबाय नै बाहाय लगइन नाव अपसन फैदों आंना आं लगइन नावआवहाय क्लिक खालामनोसै जाबाय लगइन नाव आं 1 जन एफखौ नोंसोरो इनस्टल खालामना लानांगोन बाहाय नों जायखिजाया मोनसे इमेल एड्रेसखौ सेलेक्ट खालामना लादो जायखिजाया साप'ज हमना लादो आं मोनसे इमेल एड्रेस लानोसै दे लाबाय दे आं लाबाय ओमफ्राय नै दाना फ्रि भट होबायना गाहायाव आं एफआव थांना खिथानोसै नोंसोरो एफआव थाङोब्ला आं डाइरेक्ट एफआव हाबसै साप'ज नोंसोरो बे एफखौ बुनोबा प्ले स्टराव माने बुदो प्ले स्टराव हाबदो प्ले स्टराव हाबनानै नोंसोरो 1 जन सार्च खालामदो एफ नै गोजौआव ओंखारखाबाय 1 जन एफ फैलाय आंना दहाय अलरेडि इनस्टल खालामखानाय नालाय आंना इनस्टल दंखायो ओंखायनो आं बाहाय अपेनावल' क्लिक खालामनोसै आं खालामबाय अपेन खालामबाय बे लोगो लोगो नैबे ओंखारबोबाय नै अके ओमफ्राय दाना भट अपसन थुबायनानै भट होनो थिनबाय दाना आं बेहाय भटखौ थुबाय आरो भटआव अपसनाव फ्रि भट होनानै थांबाय आरो बे नङा होमबा भेरिफाइ जागासिनो दं नै भेरिफाइं जागासिनो दङ जोङो बे भेरिफाइखौ जानांगोन ओमफ्राय नै भेरिफाइ इउ आर हिउमेन माने बे मोनसे अपसन थिग ओंखारदोंना बेवहाय नोङो थुनांगोन आरो ना थुदो साक्सेस जाबाय नङा होमबा ग्रिन देखायबाय अके फ्रि भट थांबाय आरो बेयो भट मोनसे थांलायबाय नोंथांमोनहा बेबायदिनो होबानो जाबाय ओमफ्राय जोङो बावहाय नै गोबां दङ जोङो बिसोरनि माबाखौबो जों नायनो हागोन आरो ना सबसे रेंक 1आव सोर दं होनना बुङोबा रायजोफोर सबसे रेंक 1आव दङ नै माबायाव थाइलेण्डनि दङ दै बेना 3,40,615टा भट मोनबाय नै 1 नाम्बार रेंकआव दं बेना मिथिबायना 3 लाख नाथाय जोंना दिप्तिना बेसेबां थांखो जोंना दिप्ति बोरो आं हरखानायखौ फैला खोमा जोंना दिप्तिना बेसेबां थांखो दिप्ति बसुमतारी नै फैबाय आखाइ बानां नै
दिप्तिया दाबो 18,082 थांदों दिप्तिना बहुदा मिथिबायना होमबा बेना दाबो 10 रेंकआवसो दङ होमबा 1 रेंकसिम दावखोनांगौआ गोरलै नङा 10निफ्राय बेना 11आवमोन दा 10आव फैबाय अननानै बयबो बेसेबां हायो बेखौ शेयार खालामदो आरो भटखौ हरलायदो अननानै फ्रियावनो भट आरो गोदान